आङो थसक भारा हरदोंमोन इउपिपिएलनि माबायाव दिल्लीनिफ्राय फैनाय सोरबा माबा फैनाय रिपर्टार ना सोरबा फैनाय बाहाय आं माल भारा हरदोंमोन बिनि आं जेबो फैसा दासिमबो मोनाखै दासिमबो आंनि मोननांगौ मोनाखै खिन्थु माबा किसुमान आरो थसक दंबावो बेखौबो होफैयाखै आं थांनानै निजे लायनांदों जानुवारि 2000 जानुवारि 21 तारिखआव लांदों आं 23 तारिख लिरदों आरोखि 21 आवनो लांदोंमोन लांनाया खिन्थु आङो टेस्टनिफ्राय थागोन होननायखाय 23 तारिखआव आङो माबा खालामदों आरोखि ओमफ्राय 23 तारिखनिफ्राय 2021 फेब्रुवारि आङो 3 तारिखआव लायदों बिसोर होफैलाय आरोखि होफैयाखै दा मोननांगौ 3,25,000 मा मा लांदों आंनि थसक लांदों आरो बहुत जिनिस लांदोंमोन बे जिनिसखौ आं दासिमबो मोनाखै होफैनो होनो होफैया फैसाखौ बिदोंना बियाखै फैसाया बिदोंमोन खिन्थु आजिदिम खालिदिम बिदि होनबाय थायो जायाखै आरोखि दाबो सोरनाव बिखो नोङो आङो सोरनाव बिदों आङो मेन निर्मल दा लांदोंमोन निर्मल दा बुंबाय उनावहाय निर्मल दाया आं नङा आं मालसो जगायना होदों मालसो हैदों ओमफ्राय रोंगोराखौ होनदों रोंगोराया माने माबाखौ होनहरदों प्रमद बर' आरो माबा जाकिर हुसेन बिसोरो आलदा माबा लानानै फैदों सेन्ट्रेलनिफ्राय बे मोनसे स्किममोन जाहैदों बिसोर लानानै फैदों बे जिनिसखौ दासिमबो आङो माबा होआखै आरोखि फैसाखौ आं दाबो मोनाखै आरोखि बेनो दा मा लुबैदों दा आङो फैसाखौ नांगौ जोङो बिराद टेन्ट हाउस खुलिनानै बहुद असुबिदा जों दासिमबो 5 मास जाबाय जेबो थाइसेबो फैसा गैया जोंनो दासिमबो सरकारा जोंनो जेबो माबा लायाखै ना बेबस्था लादों ना मा खालामदों जोंनि माबायाव जेबो गैया टेन्ट हाउसआव आं बेखौनो बुंनाय जाबाय दिनै माने जोंनो जेखिनि मोननांगौ बेखौ नांगौ आरोखि आगोलावबो आं बहुद रायलायबाय फन हरबाय दहायबो रिसेन्टलि आङो फन हरदों जाकिर हुसेननो आङो खनबासो फन हरदों मा होनो बे फनखौनो हमाखैबा थांनाय मासाव आंनो फैसाखौ होफैजोबसिगोन होनदोंमोन आरो कयेकजन मानसि दंमोन आंनाव पार्टिनि मानसिबो कयेकजन मानसि दंमोन आं बिसोरनि नामखौ बुंला बिसोरोबो दंमोन गावनो फन हरदों आं फैसाखौ खुरि मैं पैसा तो दिया ही होनना बुंदोंमोन आरोखि बेयो दाबो गैया दिनैसिम बेसेबां मोनखो नोङो आङो दिनैसिम 15,000 मोनबाय जाबाय मास मोनसे बिसोरो मा जाबाय थगायदों सानो ना आंनिबाथ' थगायनायानो जाहैबाय मोननाय नंला मोननाय नङा बिसोर दासिमबो होनाखै खिन्थु हैगोन होनो खिन्थु आं बेबायदि बिबाय थानो हाया बारे बारे आं फन हरबाय थानो हाया मोननांगौ जिनिसखौ मोननांगौ आरो आंनि जे थसक गोमादों बेखौबो आंनो होफैनांगौ बिराद खस्थ' जोंनाव जेबो गैया दा जों जिखिनि एसे मा मोनो बेजोंसो जागासिनो